सेरजा खाम साजायनो थाखाय नैबेयो जाहैबाय उवाल गायहेन नैबे जाहैबाय दाख्लैनि DN नि अर्डारमोन खोमा बेयो नै मोस्रोमनिफ्राय नैबे कन्टेनार दाख्लै मुभमेन्ट बानायनायनि वार्कशप लादोंमोन बेयावहाय बानायनाय माखासे नैबे बिबार ओइ नै सिफुं सुदों औ नैबे मोजांथार नै सिफुं सुदों माइनावआ जोङो बानायगासिनो सिफुं ओमफ्रायो आंनाव इउटुबाव सिफुंनि जखा बिहरबाय थायोमोन माखासे माबाफ्रा ओमफ्राय आं बानायफेराखैमोन ना खोन्थानो रोङाखै एबारसो फार्स्ट टाइम बानायदों आं नै गंसे जाबाय र' नै गंसे जाबाय खिन्थु बे जखाखौ आं बेसेबां लादों मिथिया जोंना एक्सपार्टआ बानायनानै होलांबाय जखाखौ अशक बिथाङा सिक्रेटसो नामा नै फार्स्ट टाइम आं बानायनाय सिफुं बियो दुङाखै होनदां बेयाव दोनथ'नोसै बानायबावनोसै एकदम जि गुदुं खालामनांगौ माबाखौ साथा आथिंखौ जोंलायलायनाय नामा नै औवा थेरेजों बानायदों औवा थेरे न' सिङावहाय सिंगबाय नै नांगौबा अर्डार खालामहर नोंथांमोनाबो गंसेयाव बेसेबांनि फानगोन नो गथ' 700 गंसेयाव 700 सिफुङा माबानि अशकनि औवायाबो एसे गेद्दाना खालामनाया दिस्टार्ब दाखालाम खालामनायाव खिथि होफैबाय दे माबायालाय हासुङा स्किपखौ दानखानांसिगोन आबो दानालै गाज्रि जाबायना बर'नि सिफुं माबानिबो बानायगोन ना एबार हिन्दुस्तानी सिफुं फिसाबो बानायनांगौ ओमफ्राय माबायदि जादों नोंथांमोना खोन्थाहरलाय आंनि सिफुंखौ नै फोसाबनो मोनथ'वाखै दे गुदुंखौल' बानायदों ओमफ्राय नैबे जाहैबाय खुगा गुदुं नैबे जोंना आसिनि मोनथाम मोनसे मोननै आगसिनि आरो आगदानि मोननै नैबे खोमा सेस गोलैदों बिदिनोथ' मा बानायदों सेरजा फुदां गंबैसे गंबैसोबो दङ जानायफ्रा ओमफ्राय नै मानजिगासिनो आं ब्लग लादोंलै नोंहालाय मा बानायदों नैबे नोंनिमोन जाबाय दा नैबो सुनायलाय बेसे मोजां जाखो मोजां जाबाय सुला दे ओमफ्राय नै जानाय सेरजाफ्रा बेयाव दं बेयाव खाम बानायदों खामा जोंना थुमनो नागिरबाय र'निबो माखासे बुस्थु दंबावो नै मा नांगौ नोंथांमोना अर्डारबो हरनो हागोन नै मेमेन्ट' बायदिसिना सेरजा नै बेबायदिबो बानायो सेरजा खाम साजायनो थाखाय नैबेयो जाहैबाय उवाल गायहेन नैबे जाहैबाय दाख्लैनि DN नि अर्डारमोन खोमा बेयो नै मोस्रोमनिफ्राय नैबे कन्टेनार दाख्लै मुभमेन्ट बानायनायनि वार्कशप लादोंमोन बेयावहाय बानायनाय माखासे नैबे बिबार ओइ नै सिफुं सुदों औ नैबे मोजांथार नै सिफुं सुदों माइनावआ
माइनाव ना पुर्निमा जाखो बेलाय ओमफ्रायो नै दंबावो नैबे खाम नै बानायनो नागिरदों मेरला नैबे जाहैबाय सेरजा फाननायनि थाखाय नोंथांमोननो नांगौबा अर्डार हरनो हागोन बिहरनो हागोन नै नैबे बानायग्रा आइजें आइला मा मोनगोनलै सार मा मोनगोन सेरजा सिफुं खाम गंगोनाबो मोनो ए ओमफ्राय जाबस्रिंखौ बानायथ'नाय जायाखै बानायगोन बेखौबो दंफांनि ए औ ओमफ्राय बैथिं खाम बानायग्रा मेचिन जाबाय बे सानिखौल' सिंनिखौथ' मेचिनजोंनो हाख'नाय जायो हन्डा मेचिनजोंनो ओमफ्राय सेरजाया गंसेयाव बेसे सेरजा लायै सेरजा अबेबा सेरजाया 5,000 बिदिनो 4,500 बांसिनानो 5,000नि खामालाय खामा दंफां साइजखौ नायनानै जायो ओरैनोथ' जेनेरेल 8,000आव फानो ओमफ्राय दंफाङा गिदिर नांगौबा एसे बांसिन लानांगौ जायो दहाय बानायनाय खामखौ बबाव दोनहैखोथाय खामा बैयाव दङ मासरुम हाटआव खाम नायनोसै र' गंबैसे जाखो थुमनो नागिरदों खोमा माखासे दानखांजोब्बायमोन नैबे जोंनि मासरुम हाट सिफुं हारिमु आफादनि केम्पासनि नैबेखौ थुमनो नागिरदों नै बिगुर लाबोबाय नैबे खाम जोबनानैसो दं माथो नैबेबो गंसे बेखौ थुमजोबगोन आरो मैया प्रग्रामबो जादोंमोन नै 59 थुनलाइ आड्डा ओमफ्रायो नैबाव मेमेन्ट' माखासे फोरानना दोनदों नै बैयावहाय थाब्ला क्लास जागासिनो सानडेनि ओमफ्रायो खाम बानायग्रा मेचिनखौ नोंथांमोननो देखायहैनांगौ र' सिम खालामथारनोसै नामा कालार होगोन कालारा सिरिस थांजोबबा होनोसै दिरुं होबावनांगौ खाम बानायग्रा मेचिन नैबे जाहैबाय खाम बानायग्रा मेचिन मारै खालामगोनथाय बानायबासो मिथिसिगोन र' बिदिब्ला खामखौ थाब दिहुननो हासिगोन जोङो नैबे सिफुं हारिमु आफादनि एम्फौ फिसिग्रा न' नै जोगोनारबो दं दिनै दाउजों जादों इन्दि बारि जादो जोगोनारजों दाउनो ओइ आंना जायगाया सुफ्लंफिनसै आब' जाबाय दालाय नैबेजों नायबा मोनो मा सिफुङानो माबायानो औवायानो एसे गेद्दाखा बियो होनबालाय जाखादों बिदिनो लांखानांगोन नोङो नों गंबैसे बानायखो दिनै आंना गंनै बैयाव गंसे दोनबावदों आङो आंहा अर सुना होयिनिनो गैया आंखौ बानायनोनो होआ मददगिरि जाहैबाय ना नोंहा मददगिरिसो जाहैबाय आयो साथा आथिङा बिराद गरम जाथारनांगौनो नै अरखि जोंलायलायनो बेखौ जखाखौ नै मारै सुबावसिगोन बेयाव दा गुस्थि दोननो थाखाय
नै बिदि हास'नानै होफैखादों आरोना अर्डार खालामनानै बिहरदों नै बिदि सिफुं गंसेनि बे गंसेयाव 200 जाहैदों ओमफ्राय बेसेबांनि लाखिदों होनदों 20,000 20,000नि 200 था होमबालाय सिफुंनो मोनबावगोन जों ने बिराद बुरजा सिफुं बानायनो थाखाय लाना फैदों जोंना लोगोआ ओमफ्राय नोंसिनोबो नांगौबा बुंहरखाना दोनदो जों बानायना हरनोसै फैसाखौथ' लाखागोनब्रा फैसा होआबाबो लाङो बिसोरलाय हरनोसै एथ' खस्थ' उखुन्दैया थानांगौ खस्थ'थारलै सिफुं बानाय गासिबो इन्सट्रुमेन्ट बानायनायानो खस्थ'थार बानायग्राफ्रा मिथिगोन आरो लहा गुदुं दांनांगौ लहा गुदुंबो मालाबा जब्रब